जोबोद जारला जादों आंनि हिनजावा खारदों माब्ला खारा सप्तासेनि बारबाय मानो खारदों मानो खारदों आंबो मिथिया हनै जानो लोंनायल' दङ खामलाबो मावनाङाखै माबो मावनाङाखै ओरै फिसाफोरखौ अना माया हनै आहार जानायमोन खारलांबाय हनै अननानै नुदोंबा हमनानै लाखिथों नुदोंबा नाम्बार हरगोन आं मबाइल फैफिनथों आंनि फिसाफ्रा आंनि फिसाफोरखौ अनथों ओमफ्राय आंबो अननानै प्लिज फैफिनदों आंहाबो गोसोआ फुरथि जाफिनगोन अननानै फिसाफ्राबो नै आला खाला जाबाय आंबो नै खामला मावनो मोना मा मावनो मोना अननानै आंनि फिसाया आङो हाग्रा बंग्रा थाङो ओमफ्राय ओंखाम संनो सोर संनानै होनांगौ आंहाबो नोगोद जारला जाबाय अननानै फैफिनथों अननानै आंबो बुलाय सुलाय खालामा प्लिज फैफिन आंबो अननानै आंखौबो आंनि फिसाफोरखौबो नायफैदो आंबो आथिं आखाइ खबजोबनानै फैफिनदो बुरै रायजो राजाफोर नोंखौ खावलायनानै अननानै प्लिज नुबा खिन्थाहर आखाइ खबजोबनानै जाम्बा मानसि सासे दं रायज्लायनो रोङा